Hauma biat dokna pinbo na? Dokna pindi. Dami kin binai na. Tumi dibo lagbo. Oh, moi diba lagbo de. Rong yaw thangna fei ni. Nang non ya khode. Habani thakai ro. Haban thakai. Hin. Den ini be video aw. Habani man bawnai thayena. Jenga madai mon dong, dadai mon dong. Bazai dong, abo dong. Ang bisne ma baikhe bekha dekhaigan. Are मैया आरो दाखालैनि भिडिअ आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो हायाखै बा आं नायजोबदो आङो हानायखौ लाभ रिएक्ट हरदों एसेबां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आं रिप्लाइ होनो हायाखैब्लाबो आङो कमेन्टखौ नायजोबो जेब्ला एसे सम मोनो बेनिफ्राय आंनि मैयानि फंसे बाथ्रा ओरैबायदि मोजां मोनदों मानसिया बिजि थानांगौ मानसिया बिजि थाथारनांगौ बे बाथ्राखौ ओरैबायदि मोजां मोनदों मानसिया बिजि थायाब्लानो मानसिया गोबां बायदिसिना रोखोमनि जाथाय जायो आंथ' होनखायो आंखौ जिबनाव रावबो सहसाव टेनसन होनो हाया बेसेबा समायना सिख्लाबाबो सहसाव टेनसन होनो हाया आंनिया मोनसेल' जिमाव थांना होब्लानो 24 घन्टा माइन्ड फ्रेश जिमाव जेब्ला आङो 1.5 घन्टा थांगोन ना अब्लानो माइन्डआनो फ्रेश आंनिया 24 आवार्सनि थाखाय आरो नेक्स्ट डे आरो थांबावगोन ना आंखौ रावबो टेनसन होनो हाया मानो होनब्ला आं बिजियाव थायो बेखौनो बुंगोन आं सोरबा सिख्लाफोराबो सोरबा सेंग्राखौ गोसो खांनानै दुखु जायोब्ला नों बिजियावल' था मबाइलखौ गार खामानि माव नों गासैखौबो बावजोबलांगोन सेंग्राफोराबो सोरबा गोसो थोनाय सिख्लाखौ साननानै दुखु जायोब्ला नों बिसनायाव गोलैना थानाङा नोङो दुखु जानानै मालाबाबो बिसनायाव गोलैना थानाङा सासे मानसिया माब्ला बिसनायाव गोलैना थायो जेब्ला दुखु जायो अब्लानिया बिसनायाव गोलैना थायो नोङो दुखु जायालासिनो नोङो बिसनानिफ्राय सिखार मबाइला गार नों खामानि माव आं नन स्टप खामानियाव थायो दा न'आव फैदों आङो जेबो रेस्ट गैया कमेन्टआव लाभ रिएक्टबो होनो सम मोनबावाखै आङो दा नै बे हाखौ जावै आं गारगासिनो आरो मोनसे ओरैबायदि लाक्कि फाय आं होनगोन भगबान दोङो मा जादों मैयाथ' बार फैदों नङा होमब्ला बार फैनि आगोलावनो फाय बे गय दंफाङा एसेबां गिदिर बे मोखांनि गया बे जेराव ओंखाम जाग्रा बानायगोन बेयाव गोलैना दं बेवहाय ओंखाम जाग्रा स्टेज बानायखांनायनि उनाव बे गया दंफाङा दाथ' बोथोरा गेरेन्टि गैया बे सायाव गोलैना होनायमोनब्ला मा जागौमोन गासैबो बायजोबलांगौमोन हाबा समाव गोलैना होबाथ' आरो बेखौ बुंनांलामोन लाक्कि फाय आं सानो भगबान दोङो भगबाना हेफाजाब होगासिनो दङ भगबानखौनो फोथायनानै खामानि मावगासिनो दं आरो बे गय दंफाङा आंनि बेरायाव गोलैब्लाबो सम गैलामोन आंनियाव गोदान बेरा बानायफिननो भगबान फाय बेफोरबायदिनो नायफिनहर जोंबो हाजासे हानायमानि मोजां खामानि मावगोन बिराद लाक्कि बे गय दंफाङा एडभान्स गोलैनानै बेजों गोलैनानै होदों नै आसरित आरो बार गैयालासिनो दा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मैयानि बाजार खालामनाय बाट बे भिडिअआव थावसि दखनाफोरा गैया आं उनावसो बायदों बेखौ उनाव देखायसिगोन बेनिफ्राय खैनाया मा गानगोन आं बेखौ देखायगोन बे भिडिअनि गेजेरजों नङा अब्ला बिजि था जायफोरा टेनसन जायो सानफ्रोमबो बिजि था वर्कआउट खालाम खामानि माव गासैखौबो बावजोबगोन रावबो नोंखौ टेनसन होनो हाया जाय मानसिया बिजि थागोन ना मबाइलखौ गारना नोंखौ रावबो टेनसन होनो हाया Hahuma নমস্কাৰ ৰঙিয়াত দখনা কিনবা লৈ যাম আমাৰ ঘৰৰ কাৰণে মইতো দামী দেখাই দিম Hahuma বিয়াত দখনা পিনব না দখনা পিন্ধি দামী কিনবি নাই নাই তুমি দিব লাগব মই দিব লাগব দে হ'ব দে পুৰা থাথো দে थांना फैनि दे যিয়ে নহক মোৰ ফটোডাল আপুনি খাবা নেটব দে আজি মাত্ৰ रङियाव थांना फैनि नों न' नेथ' दे दखना बायनो हाबानि दखना बायना फैनि दे दखना बेनिफ्राय ब्लाउज किबा किबि हाबानि थाखाय दाथ' न' नेबाय थाथ'दो दे फैगासिनो আপনি বয়া নাপাব দে আপনাকে রেডি যাই আছো আমি সরল লাখিনো ফैगोन थु हाबो हा সরল लाखिनो फैगोन थु फैफिनगोन बाजार खालामनानै फैफिनगोन Hahuma আমার ঘৰত 10 জন আছে মা মাহি খুৰী অসমীয়াত কি কয় মই নাজনো
কিন্তু 10 জন কমসে কম মই কিন্তু এইগিলা বহুত পছন্দ খাইছি হা পছন্দ হৈছে না দেখাব দামটো মিলব লাগব আৰু মান দোকানটো উঠাই দিম আমি বিয়াৰ কাৰণে আৰু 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 কিনা মানুহ বড় নহয় বিয়া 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 বড় আৰু মোৰ শাহুমা অসমীয়া ইচ্ছা মইও শাহুমাক বড় দখনা পিন্ধাই দিম হ'ব দে চলব ভগৱান হ'ব দে শাহুমা এইগিলে হ'ব গোটেই হ'ব পইচা যাব কিন্তু শাহুমা একো নহয় দে বেছি নহয় 6000 মানেই হ'ব মান দিয়াৰ কাৰণে আৰু মোৰ আছে কইনা কইনা মোৰ আছে ইচ্ছা এইটো আপোনাৰ হল ইচ্ছা মোৰটো ইচ্ছা মোৰে পাওই खोन्थानो हागोन बेफोर समायदोंना समायाखै हाबायाव होनो थाखाय न'नि मानसिफोरनो हाबायाव होनो थाखाय गासैनोबो मोजां नुगोन ना बेफोरखौ हाबायाव होनो थाखाय হ'ব दे न खावमा दुखिथ' नाय खावमा खुसि ना खुसि बरिया खावमा হ'ব दे इउनिफर्म जाजोबगोन हाबायाव गासैबो न'नि मानसिनो इउनिफर्म गानगोन गासैबो बोरै जागोन मोजां नुगोन ना खैथा हल एटा दुटा मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेखौ आया गानगोन आया बेखौ गाननो हाया एखे ना इथो এইটো रोलेक्स না খালি তার মতে বেলেগে এর পরে ন লাগিব এটা ভালে হ'ব দে নৌটা নইটা গামছা আরনায়া আরে গল আৰু কিমান বস্তু বাপ্পা হয় বহুত আরে এটা কথা আরে লগত ভন্টি পেকিং কেইটামান পেকিং হেৰি দিয়া মানুহবিলাকক দিবা লাগিব না তহঁতে হোলসেলত ইটো কাপোৰ ললি নিয়ম আছে তো এইবিলাক দিবা লাগে এইবিলাক শাহুমাৰ গল আৰু নহয় এইবিলাক দেইয়ে আমি তাৰ গুৱাহাটীৰ পৰা বস্তু আনাতে হেনেকে দেই না পলিথিনবিলাক শাহুমা জানে মোৰ শাহুমা জানে কি দিবা লাগে বহুত জানে না মই একো নাজানে চা গল আৰু শাহুমা এই 12টা মান দিয়া এই মানুহক দিবা লাগিব না নিজা নিজা কৰি এইটো দখনাটো এইটোতে হৈ যাব দি কেইটামান দি 15-20টা দি তাৰমানে আৰু 3টা আছে 2টা আছে বগাটো কেইটা দিছে 10টা দে আৰু দুটা দি শাহুমা জানে এনেকৈ হ'ব লাগে এইটো আমিও কৰো না जो आरो साम आरो एबार मोर फाला थैंक यू किबा লাগিলে थैंक यू मंदर बस्त्रलया नि निजे कबई নাই হয় যাব ফটো দেখাই দিবা সাইন বাহিৰত পৰা হাও আইছো দেখা দে